नै दंफाङाव खानानै बुदों आरोना लोगोफोर दायनिगिरिया बिदिनो साजा मोननांगौ आंनि बायदिब्ला बिसोरो साला लाजिनाय दंना गैया गथ' गोनांफोरानो हौवा गोनांफोरानो थाखा फैसा एग्रे बेग्रे फैसा थानाबो आरो गुबुननि अननायसो नागिरबावो आरोना दा नैबे गोदान जाखां फैलायबाय फैसालि नङा नैबे नोंथांमोना नायलांग्रो फुल भिडिअआ दिनै आपडेटखौ नुनो मोनजोबगोन नोंथांमोना खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना मिडियानि गेजेरजों नुखाबाय थादों फैसालि ब्रह्म नंगौ फुल भिडिअखौ नोंथांमोना दिनै नुनो मोनसिगोन आं फुल भिडिअखौ होनो थांगासिनो फैसालि ब्रह्मआ हासबेन्डखौ डाइभर्स खालामनायनि खोथामोन आरो गथ' सानै गोनां गथ' सानैखौ बोरै गारनानै थांनो हाखो फैसालिया बोरै थगायनो मोनखो जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ बोरै थगायनो मोनखो जे गावनि बिएफआ बर' रोङा USA आमेरिकायाव थाहैयो बोरै थगायनो मोनखो दा बिनि सायावनो भिडिअआ जागोन जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोबां भाइरेल जागासिनो फैसालि ब्रह्मनि दा बिनिनो बागै आङो फुल डिटेल्स भिडिअ लानानै फैदों फुल कल रेकर्ड लानानै फैदों नोंथांमोना नायलांबाय थादो बिना साबेसे गथ' दङमोन सानै गथ' दङमोन ना अब्लाबो बियो सानै गथ'नि बिमा जानानै जे फैसालिया गावनि हौवाखौ गारनानै बहाबा उसायाव थांदों बहाबा क'क्राझारनिफ्राय बहाबा दा बेखौ बुंनो गोसो गैला आङो नोंथांमोना नायलांबाय थाबा बुजि मोनगोन फुल भिडिअखौ नोंथांमोना नैबे भिडिअ नुगोन फुल कल रेकर्ड डिटेल्स अबाव दङमोन मानि थाखाय हमजानाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां फिन खेब भिडिअखौ लाना फैफिननाय जाबाय दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम फार्स्टआवनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरग्रोबाय दा भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था आङो क्लिपखौ होनो नाजादों जोंहा बिथां गासिबो फेसबुक क्रिएटर इउटुब नुखाजोब्बाय भिडिअखौ दा नोंथांमोना नैबे डिटेल्सखौ नायलांग्रो बियो जे गथ' सानै थानानै सासे गथ' गोनांजों बियो खारसननानै बेफोरबायदि फैसा थाखानि थाखायसो जाखो ना माखो माने मानसिफोरखौ मा बुंबावनो आथिखालनि जुगाव फैसा थाखाजोंबो गोजोननाय गैयाब्ला माखौ लानानै गोजोननानै गुबुनजों खारसनहैयो दानि जुगाव ना ओमफ्राय मोनसे क्लिप होनाया नुबाय नोंथांमोना ओरैबायदि बेफोरबो हमजानानै मा जाबावगोन दानि जुगाव गथ' गथायखौ बोरै बुजायगोन बिमा बिफायानो जुदि भाइरेल जायोबा ना आं फैसालिनि बाथ्राखौथ' बुङाखै रायनानैथ' बुङाखै गोबां मानसिनि खोथा बुंदों मानो होनबा जोंहा आजिखालिनि जुगाव ओरैबायदि ओंखारदों माने फैसालिल' नङा गोबां भाइरेल ओंखारबाय थायो दा आं बुखिया ग्रोआलासिनो नोंथांमोननि सेराव भिडिअखौ होग्रोनो सानबाय ओमफ्राय बे हौवाया ना हौवाया बेबायदिजोंनो गोबां माबानानै जोङो गारलायलायबाय हो दा गारलायलायनानै बेजों सिरिलायसैमोन ओमफ्राय आङो जेला नैबे आं US नि सेंग्राजों जेनेबा बेनि आसोल न'आ जाहैबाय सुइजारलेण्डनि हो बे US आव थायो जाहैबाय आं फैदों बेजों हो ओमफ्राय आङो बे फैनाया जाहैबाय आं बहुत काहानिनि दङ सिङाव आं खिथानोसै काहानिखौ खोनासं बुंदो बियो जाहैबाय US आव डिजाइनार मावो बिनि फादारा जाहैबाय बाक्सानि बाक्सा उदालगुरिनि बियो सुइजारलेण्डआव बाक्सा उदालगुरिनि ना बियो ओमफ्राय बिनि फादारा सुइजारलेण्डआव चिफ इन्जिनियार फरेनार्स हिनजाव लादों लण्डनाव सानैबो फरायोमोन बे फरेनार्स हिनजावजों बिसिनि फादारा लण्डनाव फरायोमोन लण्डनाव फरायनायाव बोरै लोगो मोनलायनानै हाबा जादों आरो बिसोरो हाबा जानानै ओमफ्राय सुइजारलेण्डआव न' बां लुनानै थाबाय ओमफ्राय बिसिनि बिफाया आं जायजों फैदों बिनि बिफाया चिफ इन्जिनियार ओमफ्राय मादारा बिदिनो माबा आरोखि मा होनो बेखौ बेंक मेनेजार गाव मावो डिजाइनार ओमफ्राय बियो डिजाइनार मावनानै बियो US आव थायो सुइजारलेण्डआवबो थायो जेरावबो थायो ओमफ्राय बियो जेनेबा बेहा थाखा फैसाया जोबनो गैला हो थैनानै थांबाबो जाबाबो जोबनो गैला नालाय बिनि बिफाया थैयैनि सिगाङाव होनदोंनो नर्थ इस्टआव नों थां मेरे जायगाफोर दाना हो होनना बुंदों नामा ओमफ्राय बियो आंखौ बोरैबा लोगो मोनदों आरोखि बियो बिनि सिगांनो बे बिफा थैयैनि सिगाङावनो आंखौ लोगो मोनखादों आरो बियो आंजों फ्रेन्ड जाबाय फेसबुकआव फ्रेन्ड जानानै आंबो बर'खाय फ्रेन्ड जाबाय नङा होमबा मोजां गुड फ्रेन्ड जाबाय आङो फ्रेन्ड जानानै लोगो जानानै मोजां जाबाय बियो आंखौ मोजां मोनो नाथाय आं मोजां मोना आंहा फेमिलि दं बिदि आरोखि ओमफ्राय आङो उनाव आंबो बेजों बिदिनो नोंजों रायलायबाय थायोबा आं माबायदि जागोन नङा होमबा एसे गलिलाङो ना रायलायबाय थायोबा मानसिया रायलायबाय थायोबा गलियो ना ओमफ्राय बेजों आं गलिलांबाय आंबो मोजां मोननो हमनानै बियो सानसेखालि ओरैबायदि जाबाय आं नोंसिनि देशआव थांनोसै जाबाय आरोखि नर्थ इस्टआव थांनोसै आं इण्डिया नर्थ इस्ट जाना है मेरेको बिजनेस करना है होननानै बिजनेस खालामनो आंखौ मोनसे हा बायनो हरबाय बै इउनिभार्सिटि बायदि बानायनो होननानै बै माहाय मिथिबाय बे हाग्रामा सारनि खेबसेया
खेबसेनि ओरै सोनाबहा लांदां गैया होमबा बे खामारसारनि हाया क'क्राझाराव बेहाय इउनिभार्सेल बायदि खालामनो होननानै बियो माबा मोनसे मल खालामनो होननानै माबाबाय आरोखि ओमफ्राय बियो आंखौ हा बायहोबाय आरोखि आंबो बिजनेसमेन मानसि ना बिजनेस वमेन ना आंबो ओमफ्राय दाना आंहाबो फात्ता नांबाय आंबोथ' बिजनेस माबा फात्तासो जायोबा आंहाबो फायदा जागोन होननानै आं नागिरबाय आरोखि नागिरनानै होबाय माबाय ओमफ्राय दाना बियो माबा खालामबाय आरोखि आंनि बोरायनो आं खिथाथ'वाखैमोन बिदि बिजनेस मावगोनखौ जायखिया जों सिरि सिरि मावदोंमोन आरोखि ओमफ्राय बियो बेथ' जाजोब्बाय हाया रायलायनायाबो जाजोब्बाय फैसाल' हरनांसिगौ 8 क्रर माबा आरोखि 16 क्रर हरनांगौ आरोखि ओमफ्राय बै 16 क्रर आरो बै UN एकाडेमि खाथियावबो आधा बिगा लादों आरो बेयावबो 2.5 क्रर थारमाने आंनाव खेबसेनो आंनो 10 क्रर हरनोसैमोन आरो फैसाखौ आंनि एकाउन्टाव आंनि बिजनेस एकाउन्ट दं नालाय बे बिजनेस एकाउन्टाव हरनोसैमोन आरो ओमफ्राय बियो मा खालामबाय दिनै बायदियाव हरनो नागिरबा दिनै बायदियाव जों रायलायबाय गाबोन बायदियाव बे फैसा हरनोसै आरो आंनि एकाउन्टाव होमबा मा जाखो दिनै बायदियावनो सासे लोगोआ बेनि लोगो डिजाइनारा ओरैनो खिथाना होबायनो नै आन्टि नोंनि फिसालाया नैबे हिनजावखौ गोसथोयो नर्थ इस्टनि बियो 2 गथ'नि बिमा बियो बेखौ गोसथोयो होनबाय आरोखि दाना मालायनि खुगानिफ्राय खोनाबायना बिमाया बिराद दुखु मोनबाय आरो ओमफ्राय खोनानानै सुइजारलेण्डनिफ्राय एकदम हरजों हर 2थायावनो थांबायनो सुइजारलेण्डनिफ्राय US आव बे थायो US आव थांनानै होनहैबायनो थांनानै दा रागा जोंहैबाय बिनि बे सुइजारलेण्डनि जेसेबां गारि घरा न' बां बिनिखौ सिल खालामना होजोबखाबाय आरो ओमफ्राय US आव थांनानैबो डिजाइनारनि जेसेबां बेनाव गासिबो माबा दङ थाखा फैसा जेसेबां दं बिनि पासपर्ट वगैरह भिजा जेसेबां दङ आरोखि बिनि डिजाइनारनि माबा बेखौ सेस सिल खालामना होजोबबाय बिमाया ओमफ्राय दाना सिल खालामबाय नालाय बेथ' बिराद गाबबाय दुखु मोनबाय आंनि सिमांखौ मानो बिदि खालामखो होननानै बिनि बिफायाबो थैनानै थांबाय बिफा थायोमोनबा बिदि जानाय नङामोन बिफायाबो थैनानै थांबाय आंनि मेगनावनो थैदों लेन्डस्लाइड जानानै थैदों ओमफ्राय आंनो खिथाहरजोबखानाय भिडिअ कल खालामै नै फादारा थैबाय हस्पिटालाव बिदि होननानै ओमफ्राय दाना मा खालामनो बिमाया ओरैनानै सोंबाय आरो बे हौवाखौ नों बे गथ' सानैनि बिमाखौ लानो ना आं होनाय हिनजाव बे माबाखौ लानो होननानै सोंबायनो ओमफ्राय सोंनायाव बुंबायनो आंथ' मोजां मोननायखौ आं गारनो हाया आंथ' बै नोंनि होननाय हिनजावखौथ' आं मोजां मोना मम आं थैब्लाबो आं गारनो हाया बे हिनजावखौ जाबाय आरोखि आंखौ होनबाय आरोखि थैब्लाबो गारनो हाया आं बेखौ होनबाय आरोखि आं बेजोंनो थांगोन होनबाय आरोखि होमबा नों बेजों थाङोबा नोंनि फैसाया गरसेबो मोना थाखा फैसा गारि घरा न' बां गासिबो सिल भिजा पासपर्ट गासिबो सिल नों माजों थाङो थां जिर'जों थां होनबाय आरोखि बेनाव बेसेबांबा बुरजा फैसा दंमोन माबा मोनसे बेगाव 80 लाख दंमोननो बिदिखौ बिसोरो ओरैनो लालाबायो आरो गारियावनो लालाबायनानै बेरायो थाखायानो जोबनो गैया नालाय बिसोरनाव 80 लाख मोनसे बेगाव दङमोननो 80 लाखआ दाना 3 लाखल' मोनबाय 3 लाखखौ खुनुरुखुम दोनखुमा हरनो मोनदों सौखि सिङाव ओमफ्राय बे बेग मोनसेखौ लानानै थांजोब्बाय गासैबो सिल जाबाय ओमफ्राय आं दा मा खालामनो ना बियो नुरबाय आंखौ नोंनि थाखाय आं गासिबो कुरबान खालामजोब्बाय आं मम सम गासिबो गारजोब्बाय आं थाखा गरसेबो नांला जाबाय आरोखि आं नोंखौ गारबा बे फैसाया दानो हेलौ होनबानो मोनो नाथाय आं नोंनि थाखाय आं कुरबान खालामजोब्बाय जाबाय आरोखि आं नोंनि बिना आं थांनानै थानो हानाय नङा होनबाय आरोखि ओमफ्राय आयौ नों मानो बिदि खालामखो होनबाय आं बिदि खालामनो नाङामोन होनबाय आंनो नाङा आं थाखा फैसाया आंना सानसे फैफिनगोन बे थाखायालाय मासै होनबाय आरोखि बे थाखाया जेबो नङा जाबाय आरोखि ओमफ्राय दाना बेयो मा खालामबावनो ना आयौ आं नोंखौ मा खालामनांगौ दे सानबाय आं होमबा आंबो एसेल' मोजां मोनबाबो आंहा फेमिलि दंना आं मोजां मोननो हाया एथ'ग्राब माने फै नोंखौ आं हेल्प होगोन बिदि आरोखि दाना बियो आंनि थाखाय कुरबान खालामजोब्बाय आं दाना बिनि थाखाय मा खालामबावनो नङा होमबा दाना आंहाबो कुरबान खालामनोसै नै आंखौ होनहरबाय आरोखि दाना सानसेखालि नैबेबायदि रायलायफुबाय थानाय मेसेज रायलायफुनाय थानायावनो नोंदाया आंखौ सोरजों मेसेज गेलेबाय थाखो
होननानै नायबा दाना बेजोंसो गेलेदों ओमफ्राय गेलेयै गेलेयै आंबो गाबबाय गाबो आरो गेलेयो आरोखि मारै बिदि जाखो नों होननानै थारमाने नोंदाराखौबो गिबावला आङो लाजिलाबो मारै बिदि जाखो होननानै डन्ट केयार माने बियो अन्थाव बाथाव जाबायना अन्थाव बाथाव जाबाय गिला आरोखि ओमफ्राय बे सोर जाबाय आरोखि नों मानो बेजों मेसेज गेलेबाय थादों सोर होनबाय दसे थानानै बेनो कल खालामबाय बियो कल खालामबा नों सोर हु आर इउ होनहरबाय आरो आंना बोराया ओमफ्राय बिचआव आंनो इंलिसखौ होबाय थायो नालाय बे रायलायनाया थारमाने हिन्दीखौ लिरनो रोङा नालाय इंलिसनि लिरना हरबाय थायो आरो बेयो ओमफ्राय आंहा इंलिसखौबो रोंजोबा आं हिन्दील' रोङो आरोखि ओमफ्राय बिचआव बेयो इंलिस हरोबा आङो बिदिनो आङो माबा ट्रान्सलेट खालामै नायनानै हिन्दी लिरना हरो आरो ओमफ्राय दाना मा खालामबाय बियो ओमफ्राय हु आर इउ उनाव बुंबा आं नोंनि वाइफनि फ्रेन्ड जाबाय आरोखि फ्रेन्ड माने आं लाभ खालामो नोंनि वाइफखौ होननानै दाना डाइल खालामबाय आरोखि डाइल खालामनानै रायलायबाय माबाय आं नोंनि हिन्जावखौ जोबोद मोजां मोनो नों हायोबा हगारदो जाबाय हजोंनि मानसिफ्रा डाइरेक्ट होनो हाथारोना डाइरेक्ट रायलायनो हायो ओमफ्राय दाना रायलायबाय दाना मा खालामनो ना बियो जों सानैखौ मोजां मोनो होननानै मोनथिनाय लोगो लोगो आं थांगासिनो दङ 5 मान्थसनि गेजेराव जाबाय आरोखि मा 5 मान्थस दानो लानानै थां जाबाय आंनि हासबेन्डआ आं हगारगोन जेबो नङा नोंसिनि मोजां मोननायाव आं जेबो हेंथा होआ होनबाय आरो ओमफ्राय दाना बिदिनो जालायबाय बिदिनो एसे झगड़ा जालायबाय माबाय बिदिनो ओमफ्राय नेक्स्ट देयावबो बिदिनो फन हरनानै माबाबाय जों ओमफ्राय दानो डाइभर्सनि सुरु लालायलायबाय आरोखि डाइभर्स जानोसै मानोसै होननानै दाना आं डाइभर्सखौबो खालामनो बायो आं आदाखौनो जि मोजां मोनो आङो नङा होमबा बिराद मोजां मोनो आंनि परिबारखौ आं बोरै गारनो आं डाइभर्सखौनो खालामनो हाया बिदि आरोखि थारमाने ओरैबो जाया जाना होबाय आंखौ बिदि आरोखि ओमफ्राय आं उनाव आं सर्टकाट खिथाबाय दे सर्टकाट खिथानोसै आं हाला आं बिराद माबाबाय ओमफ्राय दाना आं मा खालामबावनो 1 मास जोंना न'खरनि मानसिफोरखौ लेंहरलायनानै आंखौ डाइभर्सनि खोथा बुंबाय आरोखि डाइभर्सनि खोथा होनलायलायनानै दाना बोराया होनबाय डाइभर्स खालामोबाथ' फाथैलाय बिसियोबाथ' कर्टआव थाङोबाथ' नोङो बुजागोनबो सोरबा समाजजों बुजागोन सोरबा न'नि मानसिजों बुजागोन दाना आंहा बुजानो होननाय सोदोबखौनो जा गिबाय आंथ' लाजियोबो गियोबो बुजागोनबो मागोनबो सोरबा न'खरनि मानसिया बुगोनबो नोंखौ होनबाय आरो ओमफ्राय आंथ' बिराद गियो बुजानाय मानाय बे लाजि फोनांनायफोरखौ ओमफ्राय बेहाय दाना आङो मास मोनसे थानानै सिरि आं गारनोसै बे हौवाखौ होननानै सिरि थानानै आङो फनबो हरा फेसबुकबो हरा जेबो खालामालासिनो आं जिं एपजों गेलेदों बेजों मिथिबाय नों फैदो नर्थ इस्टआव फैदो आं नोंखौ नर्थ इस्टआव आसामाव हेल्प खालामसै होननानै नों फैदो होनबाय आं बियो दाना मा खालामबाय दा फैनोबो हाया फैनो होनबा बोरै फैनो बिनि भिजा पासपर्टआनो जायाखै गैला सिल जाजोब्बाय गोदानसो बानायदोंना फैनो होनबाबो फैनो हाया दा मास मोनसेनि उनाव बियो फैनो माबा खालामबाय ओमफ्राय आं बे मास मोनसेनि फैनो होननायखौ आं हासबेन्डनो खिथायाखै सुटकेसनि थाबाय आं ओमफ्राय आं ओरैनो बुंदोंमोन आरो हासबेन्ड सिगाङाव नों बेखौ फंबाय रबै मानियोबा आं बेनो दस्रा हिनजाव होना होनसै होनबाय आं आंनि फिसाया मानिथारा ओमफ्राय मानियालासिनो थाबाय नालाय माथो खालामबावनो आं कुरबान खालामसै आंनि फेमिलिखौनो आं गारनोसै होननानै माबा खालामबाय आरो बिसोर आलो गोजोन थाथोंसै नांगौबा आंनि लाइफआ डिस्ट्रय जाथोंसै होननानै आं फैदोंमोन दा दिनै फैनायाव मा फेस आपल'ड जाजोब्बाय नै बिदिसो जाजोबना होजोब्बाय आंनि लाइफआ डिस्ट्रय जाजोब्बाय ओमफ्राय दाना आंजों लोगोसे बै माखासेफ्रा रोनावफाजोब्बाय दुर्गा कार्जि होननाया बिदि भाइरेल खालामनो मोजां मोनबाय बिदि आरो ओमफ्राय खालामदों दाना माखासे मानसिफ्रा गासिबो इदिट खालामना होजोब्बाय नै सोरजोंबा माबा माबि इदिट खालामजोब्बाय अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै रेकर्डखौ नोंथांमोना खोनाखाबाय आरो फैसालिनि रेकर्डखौ आं होनाय जाबाय माने फैसालिया ओरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन आमेरिकायाव दंहैयो गोसो थोनाय बिएफआ बर' रोङा माथो लायो फेसबुकाव गोबाङा शेयार खालामदो गाव थांनाय बयफ्रेन्डजोंलाय माथो नामाबो बसुमतारि बावसो माबा नामा आं बावबाय र' नोंथांमोना आं होनो होखादों माने बसुमतारि बावसो दा बे बसुमतारियानो जाहैबाय बर' रोङालायनो अब्ला जोंनि बर' हारिफोरखौ माबोरै थगायनो हाखो सिस्टारा फैसालिया सिस्टारानो जाया आं बेखौ दा आबैसो होनजासिगोन बायदि मोनदों आं आरोना मानो होनबा बे गथ' देरग'खानाय सानै दोङो दा बे गथ'फोरा मा जागोन बे गथ'फोरा स्कुल कलेज फरायाव थांनानै ओइ नै फैसालिनि फिसाजोआ स्कुलाव फैदो कलेजाव फैदो होनना बुंबा खम लासिंसिं जागोनलै बे
आरो जे बियो गारनानै थांनो हादों गावनि गथ'खौ बियो गोसोखांदोंना खांदियासै गावनि गथ'खौ बियो गारनानै बोरै थांनो हाखै बे बाथ्राखौ आङो बुजि मोनासै आरोना अब्ला बेनोसै नोंथांमोना नुखाबाय दा फैसालिनि बाथ्राखौ आङो बांद्राय बुंला आं गोबां क्रिएटरफोरानो इउटुबारफोरानो होखाबाय भिडिअखौ शेयार खालामखाबाय बारबो बारबाय थादों नालाय लोगोफोर बेनिखायनो आङो भिडिअ मोजां नोंथांमोननि सेराव बुंनो हायासै दा बेनो भिडिअआ फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थेंक इउ स' माच बाय बाय